हाय फ्रेंड्स, आज मम्मी और मैं कोरोना का सेकेंड डोज लेने जा रही है। वो फाइनली मोनबाय जों डॉक्टर खाना थांबाय दे लाबोबाय कोरोना बायदि बोरै नांदो स' आंहाबो दा सेकेंड ड'जखौ लानोसै आरोना। Ini mobile number aku. Aku kan tuh. Oh, bueno. So फाइनेलि लाखांबाय आरोना ओमफ्राय नोंखिजा मानसिफोरा लाखाजोबसै आरोना बेसे मानसि गैया आरो दिनै आरो दा भेक्सिन लाखाना फैबाय जों दानिया मेडिसिन लानोसै माया माबा आखाइया सानाय जादोंमोन ना बेनि थाखाय मेडिसिन बायनाय आरोना दानिया बाजारनिफ्राय किसुमान नांनाय बुस्थु लानोसै आरोना Kalau dari bayar dulu. Sekarang bazar ada. Bazar berapa? Sebagian kecil. Yes, ya dokna bazar faibai arena mayoba obrong dokna lainnya Itu mabanya putih ya. Maksudnya gitu. Oh iya gedan halina. चप्पल खरीदने हैं चप्पल देख रहे हैं हम लोग ऐसा लोग mau permisi ada sapna rasina हो गया हमारा शॉपिंग करना अब जा रहे हैं हम लोग ini pasti ya Ini mabang magdi pa ito kanina latte. ini pasti ya dan mana saya Korea dengan saya sampai di hospital nggak ada zabai bazar sudah datang sekali ke udah depan gulam sebelah bay
थांसै आरोना थांनोसैले और ये मम्मी मम्मी दिखाई नहीं दे रही है क्या है हो मम्मी कहाँ है हाँ हाँ अभी थोड़ा दिखाई दे रही है अरे साइकिल साइकिल खाने से न काटी का जैसा सिगन वाह ग्रीन हरियाली इसके बीच में साइकिल चलाने का मन सो फाइनली न मोनफैबाय जोंहा बाजार खालामनानै मा मा लाबखो मादार जानाय लोंनाय मोनफैबाय दानिया भिडिअखौ एखिनियावनो स्टप खालामसै बाय बाय